सोलाय लोगोफोर नै नैबे मुसुर दालिजों साम' फिसाजों जों गुरनानै मोननाय साम' ओमफ्राय नैबे आसार बे आलु भाजा नैबे माबा सबाय बिमा जलंगा बानथु फोरला भाजा हांसो दाउदै हांसोनि दाउदै बिदै फिसाजो संनाय जानांगौल' आंहा फिसाजोआनो संनानै मावना होजोबखायो गोथाव संखायो फिसाजोआ मुसुर दालिजों संबा जा गोथाव जायो साम' फिसा सबाय बिमा रुनाय फुदुंनाय ओंख्रि मिस्थ्रिफोर दं बैयाव मन्दिर लुनाय
मा मुलि हरनाय